खुलुमबाय गिबियावनो नायग्रो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बिटिसिनि साख्रिफोरनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै जोंनि नैबे बिटिसि सरकारनिफ्राय दाख्लैबावसो जोंहा फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि जोंहा एप्लाइ खालामना जोबनानै थांदोंमोन। दा बेफोर साख्रिनि जोंहा रिटेन एग्जाम आरो फिजिकेल जोंहा जानांगौ दङ। दा बेफोर माब्ला जानो हागौ बादि आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो जोंनि नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सना जोबनायनि उनाव एबा एमसिसिआ जोंहा जोबखांनायनि उनाव बिटिसि सरकारनिफ्राय थार्ड ग्रेड आरो जोंहा फर्थ ग्रेडनि साख्रि ओंखारना फैनो थांगासिनो दङ। दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो नैबे बिसिडिसि सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड साख्रिनि थाखाय जोंहा माखासे लाइमोनफ्रा गुवाहाटी हाइकर्टआव थांनानै पिटिसन हैदोंमोन एबा केस हैदोंमोन होननानै नोंथांमोना खबरथ' मोनखादों जानो हागौ। आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जादोंमोन। दा बे केसफोरनि आपडेटखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। जेनेबा दा बिनि स्टेटासा दायो माबादियाव दङ, दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि जा जोंहा दाख्लैबावसो एप्लाइ खालामना जोबनानै थांदोंमोन। दा बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम जेनेबा फिजिकेल बिनिफ्राय रिटेन एग्जामा माब्ला जानो हागौ बादि आं बेखौनो नोंथांमोननिसिम हरग्रोनोसै। नोंथांमोना जुलाइ, आगस्ट, सेप्तेम्बर बे मास मोनथामनि बिथोराव नोंथांमोना रिटेन एग्जामानो जा नङाबा फिजिकेलानो जा जायखिजाया मोनसे नङा मोनसे बिनि माबाया जागोन आरो प्रसेसा जागोन फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिया। दा नैबे CSBआसो बेखौ मिथिसिगोन बिथांमोना जेनेबा रिटेन एग्जामखौ सिगाङाव खालामगोन ना बिथांमोना नैबे फिजिकेलखौसो बिथांमोना सिगां खालामगोन। दा बेखौ जेबो बुंनो थांला एबा जों दायो बेखौ हमनो हाला। सिगाङावथ' बिथांमोना नैबे रिटेन एग्जामखौसो खालामग्रोदोंमोन फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिखौ। दा बिनि उनाव बिथांमोना फिजिकेल लादोंमोन जेराव नोंथांमोना थाबायनांदोंमोन। दा बिनि उनावसो बिथांमोना बायबाखौ लादोंमोन। दा बेनिखायनो एबारावबा बिथांमोना माबायदि खालामगोन दा बेखौ मिथिया। बिथांमोना फिजिकेलबो जेनेबा थाबायनायखौ सिगाङाव लाग्रोनोबो हागौ नङाबा बिथांमोना रिटेनखौबो सिगांनि बायदि लाग्रोनो हागौ। दा बेखौ जोङो दायो बुंनो हाथ'वा। दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय। बिथांमोना नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ बिथांमोना नैबे जुलाइ, आगस्ट, सेप्तेम्बर बे मास मोनथामनि गेजेराव फिजिकेलानो जा रिटेन एग्जामानो जा बेखौ बिथांमोना मोनसे नङा मोनसेखौ लानो हागौ। दा बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिना लाबानो जाबाय। जिखियानो जाया मानो नोंथांमोना फरायबाय थाबानो जाबाय, खारनायफोरखौबो नोंथांमोना खारबाय थाखाबानो जाबाय। दा बिनिफ्राय भेकेन्सिया जोबोद खम होननानै बेखौबो बुंनो नांगोन नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिखौ। आंथ' सानदोंमोन जेनेबा 500नि बांसिन साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन होननानै, नाथायबा जोबोद खम भेकेन्सिया ओंखारना फैदों। दा सानना नायोबाथ' जेनेबा 500नि बारा जाथारनांगौ। उनाव बिटिसि सरकारा बेखौ जेनेबा इनक्रिज खालामो ना मायो भेकेन्सिखौ दा बेखौ बुंनो हाला। दा जिखियानो जाया मानो जोबोद खम आरो भेकेन्सिया नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिया। दा बिनिफ्राय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जोंहा जा साख्रि ओंखारना फैनांगौ बिथांमोना बुंबाय थाखादों नोंथांमोननिसिम बिटिसिनि सरकाराबो जे इलेक्सननि उनावनो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय गोबां साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन होननानै। आरो बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होदों 5000 सोरबा बुङो 10,000 बेबादि साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन होननानै। दा जिखियानो जाया मानो साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां बुरजा ओंखारना फैयो बेखौ जोङो इलेक्सन जोब्बासो मिथिगोन। दा बिनिफ्राय इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोना भेकेन्सिनि एडभार्टाइजमेन्टखौ होगोन होननानै बिथांमोना रादायथ' होखादों थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनिखौ। दा बिथांमोना इलेक्सन जोबनायनि उनावनो होबा जोबोद मोजां जागोन, नङाबा बिथांमोना सोंखारिथावना जागोन। आरो सोंखारिथावनायाथ' जाखागोनखा जेब्ला बिथांमोना गावसिनि खोथा होनायावनो जुदि गसङाबा दा बेखौ जोङो गासिबो सोंखारिनांगोन। दा बेनिखायनो अब्लाबो नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखायो आरो भेकेन्सिया खम जाबा बेहाय जेबो लाब जानाय नङा। थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनिया बेयो खमथारबाबो 1000नि बारा जानांगोन साख्रिनि भेकेन्सिया, अब्लासो जागोन। बेहाय 200, 300 बेबादिल' साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैयोबा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय बेयो जोबोद लासिंसिं जागोन। आरो बेजों लोगोसेनो सिगांनि प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारनि समाव जोंहा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय फर्थ ग्रेडनि थाखाय इन्टारभिउ जोबनानै थांदोंमोन। दा बेनिफ्राय थार्ड ग्रेडनि जोंहा ग्रेजुवेट लेभेलनि रिटेन एग्जामा जादोंमोन। टेकनिकेलनिबो जोंहा माखासे भेकेन्सि दंमोन। दा बेफोरनिबो जोंहा गासिबो रिटेन एग्जामा जोबनानै थांजोबदोंमोन, ग्रेजुवेट लेभेल, हायार सेकेन्डारि लेभेल गासिबो। दा बेफोरखौ बिथांमोना केन्सेल खालामनो हागोन ना हाया बेखौ जोङो इलेक्सननि उनावसो मिथिसिगोन। दा बिथांमोना केन्सेल खालामबाय बेबादिबो बिथांमोना थोंजोङै बुङाखै, नोंथांमोना बेखौ मिथिना मोनखादों जानो हागौ। दा बेनिखायनो बिनि जोङो फुल पिक्सारखौ इलेक्सननि उनावसो मिथिना मोननो हासिगोन बिथांमोना केन्सेलखौ खालामारो ना मारा। केन्सेल खालामोबाथ' बिथांमोना गासैखौबो बिथांमोना एप्लाइ खालामनायनि मुङाव बेसेबांखिनि थाखा फैसा लांदोंमोन बिथांमोना बेखौ रिफान्ड खालामनांगोन, नङाबा लाइमोनफोरनिफ्राय बिटिसि सरकारा फैसा जाबाय होननानैसो बेखौ जोङो सोंखारिनो हागोन। दा बिनिखायनो बिथांमोना केन्सेल खालामोबाबो
लाइमोनफोरनि बे एप्लाइ खालामनायनि फिस मुङाव जेसांखिनि फिस बिथांमोना लांदोंमोन बेखौ बिथांमोना रिफान्ड खालामफिननांगोन अब्लासो बियो जागोन दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दानिया बेखौ खोन्थाहरनोसै दा केसनि आपडेटआ मा जानानै दं नैबे BCDC सेक्रेटारि आरो फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिया दा जोंहा नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि जाखिनि जोंहा हेरिं जानांगौ दङ दा बे नेक्स्ट हेरिंआ थाबैनो जागोन होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों जायखिनि बिथांमोना माने गुवाहाटी हाइकर्टआव थांनानै पिटिसन एबा केस हैदों बिथांमोना आंनिसिम खोन्थाहरनाय बायदिबा थाबैनो नैबे सेकेन्ड हेरिंआ जानो थांगासिनो दङ नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिया सिगाङाव जोंहा खेबसे हेरिं जानानै थांदोंमोन हेरिंआव बिथांमोनखौ बुंदोंमोन जेनेबा कार्डमार बेखौ होनांगौ होननानै नाथायबा दिनैसिमबोथ' नोंथांमोना कार्डमारखौ नुनो मोननाय जायाखै फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिखौ दा बिनिखायनो बे कर्टआव मा जायो बेखौथ' जोङो सम फैबासो मिथिगोन जेब्ला नेक्स्ट हेरिंआ जागोन अब्लासो जों बेखौ मिथिना मोननो हासिगोन मानि थाखाय बिथांमोना दिनैसिमबो फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि कार्डमारखौ होआखै दा जेखियानो जाया मानो जोङो नेक्स्ट हेरिंनि थाखाय गासिबो नोंथांमोना नेनानै थानो नांसिगोन आरो नेक्स्ट हेरिंआ खै थारिखआव जागोन बिनि जेबो डेट ओंखारना फैयाखै जेब्ला डेट ओंखारना फैगोन अब्ला आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनाय जागोन दा बिनिफ्राय सेलारिफोरखौ बन्द खालामदों बायदिसिना आं खोनानाय लांदों आरो नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिखौ दा बे बाथ्राया नंगौना नङाथाय दा बेखौ नोंथांमोना सोरबाफोर जुदि मिथियोबा आरो जायफोर नोंथांमोना फरेस्ट गार्ड फरेस्टार 1 नि साख्रि जायफोर नोंथांमोना मोननानै मावगासिनो दंमोन सेलारिफोरखौ बन्दसो खालाममारबाय नामा बेफोरखौ नोंथांमोना एसे कनफार्म खालामहरबानो जाबाय खोन्थाहरबानो जाबाय आरो बे बोरै जाथावना बोरै केन्सेल खालामलायनाय बेबायदि माने सेलारिखौ बोरै बन्द खालामलायनाय बे बोरै जाथावना आं बेखौथ' हमनानै मोननो हायासै दा जेखियानो जाया मानो आं बेखौ एसे खोनालाबायदों आरो जेनेबा नंगौना नङाथाय आं बेखौ कनफार्म खालामनो हानाय जायाखै फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि बे साख्रिनि सेलारि होनायखौ माने बन्द खालामथ'बाय बे बायदि आं खोनानो मोनलाय लांदों आरो दा नोंथांमोना सोरबाफोर मिथियोबा बेखौ कनफार्म खालामहरबानो जाबाय कमेन्ट बक्सनि गेजेरजों दा बिनिफ्राय नैबे BCDC सेक्रेटारिनिया जोंहा दाख्लैबावै हेरिंआ जानानै थांदोंमोन दाख्लैबावैना मैयामोनथाय मैया जोंहा खै थारिखमोन 22 थारिखमोन मैया जोंहा हेरिंआ जादोंमोन खैबारबा जोंहा हेरिं जानानै थांबाय BCDC सेक्रेटारिनिया दा बिनिफ्राय बेहाय आङो मिथिनाय बायदिबा बिनिफ्राय कार्डमारफोरखौ देखायनांगौ बादि बिनिफ्राय रिजार्भेसन वाइज बेसेबां कार्डमार थांखो बेखौ देखायनांगौ बादि आं बेखौ मिथिना मोननाय जादों नाथायबा दिनैसिमबो CSB आ बिथांमोना मोजाङै कार्डमारखौ होआखै नोंथांमोना मिथिखागौ होखायाखैनो मोजाङै माने बिथांमोना होआखै दा बिनिखायनो बिथांमोना एसे सम बिदों आं बेखौ मिथिना मोननाय जादों आं बेखौ मोजाङै मिथिजोबाखै अब्लाबो आं नोंथांमोननिसिम जायखौ आं मिथिना मोननो हादों जायफोर बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टआव थांनानै पिटिसन हैदों बिथांमोना जा आंनिसिम खोन्थाहरनाय बायदिबा सप्ताथामनि उनाव आरोबाव जोंहा नेक्स्ट हेरिंआ जागोन बायदि आरो जेराव माने BTC-निबो जोंहा लयार थाया होमबा दा बिथांमोना एसे समखौ बिदों जाहैबाय दा बे गासिबो माखासे इनफरमेसनखौ नागिरना मोनाखैबो जानो हागौ दा जेखियानो जाया मानो कार्डमार बेफोरनि रिजार्भेसन वाइज कार्डमार बेसेबां थांनाय बेफोरखौ नोंथांमोना मिथिना मोननो हासिगोन बादि एसे उनाव आं जा खौरां बिजों जाया बिथांमोननिसिम आं बिथांमोननिफ्राय जा आं मिथिना मोनदों आं बेखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों दा मोनोना मोना बेखौथ' जों एसे सम नेनांसिगोन दा जेखियानो जाया मानो बे हाइकर्टफोरनि केसफोरानो जा पिटिसन होनायफ्रानो जा बियो जोंहा गोबाव सोलिबाय थायो नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखागोन बेहाय बायदिसिना डकुमेन्टस नांगौ जायो बायदि सम बियो दा बिनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंहरनाय जाबाय बेथ' ओरैनो थाब जोबनाय नङा बेयो सोलिबाय थागोन बादि दा इसां गोबाव सोलियो आरो बे उननि बाथ्रा जाहैबाय दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना थाबैनो आसाखौ खालामबानो जाबाय फरेस्टार 1 फरेस्ट गार्ड बिनिफ्राय BCDC सेक्रेटारि बेफोरनि कार्डमार बायदि नोंथांमोना इनफरमेसनखौ मोननो हागोन बादि आरो आसा दं आरो आं बेखौनो नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाबाय उनाव आरो मा जायो दा बेखौथ' जोङो मिथिना मोनाला दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय माने आं बेखौ मिथिना मोनदों आरो जायफोर बिथांमोना माने गुवाहाटी हाइकर्टआव थांनानै पिटिसन हैदों बिथांमोना आंनिसिम खोन्थाहरनायखाय आं नोंथांमोननिसिम बेखौ बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय आं जाखिनि खोन्थाहरबाय एसेबां माने एक्जेक्टलि आं खोन्थाहरजोबनाया जायाखैबो जानो हागौ अब्लाबो आं जाखिनि माने खोथाखौ मिथिना मोनदों आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों आरो आंनिसिम बिथांमोना खोन्थाहरजोबाखैबो जानो हागौ माखासे बाथ्राफोरखौ अब्लाबो आं माने जाखिनि बाथ्राखौ एफा एनैबा मिथिना मोनबाय आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनाय जाबाय आरो दा बिनिफ्राय नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड बिनिफ्राय BCDC सेक्रेटारिनिखौथ' माने सेलारिखौनो दिनैसिमबो मोनाखै बादि आंनि खोनानायाव ना मोनबायसो नामाथाय आं खबर गैया दा जेखियानो जाया मानो नैबे फरेस्टार 1 फरेस्ट गार्डनि सेलारिखौ माने बन्द खालामदों आं बेबायदिसो खोनानो मोनलाबायदों दा बे नंगौना नङाथाय दा बेखौ आङो मिथिना मोनाखै दा नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिथियोबा बेखौ आङो भिडिअनि कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनखौ कनफार्म खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना गासिबो रेडिखौ थाबानो जाबाय BTC सरकारनिफ्राय साख्रि ओंखारना फैगोन होननानै बुंदों इलेक्सननि उनाव बेयो फैखानांगोनखा फैयाबा हले नोंथांमोना माबानो जाबाय
सोंखारिबानो जाबाय गासिबनावबो नोंथांमोना मोन्थाय दं ससियेल मिडियाखौ नोंथांमोना गासिबो बाहायजोबखायो दा बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों